नखर गंसेनि बाथ्रा आं दिनै बुंनो लागोन जायफ्रा एक्सपार्टखा गोरोंखा बिथांमोना दानाय आरो जायफ्रा एक्सपार्टमोन बावबाय नाथाय मा खालामफानांगौ समाव माला बावफ्लांबाय बिसोरबायदि मानसिफोरल' नाय आं बिसोरखौ माने रिमाइन्ड खालामनानैसो होनो नागिरदों एक्सपार्ट मानसिफोरा नायनो नङा बे भिडिअ जाहैबाय मा गासैबो बैसोनि थाखाय जागोन सेंग्राफोरनि थाखायबो जागोन हाबा जानायफोरनिबो जागोन सिख्लाफोरनि थाखायबो जागोन जास्ट आङो बे भिडिअखौ मटिभेसननि थाखाय नोंथांमोननो बानायनानै होदों आरो नोंसोरखौ रियेलाइज खालामनानै नोंसोरखौ गावनि आथिङाव गसंथानो हानायनि लामाखौ लानो थाखायसो आं बे भिडिअआ बानायनाय जादों बाखि जेबो नङा मानोना नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलां स्किप दा खालाम मस्ट इम्परटेन्ट बे भिडिअआ सिगांनिफ्रायबो साबसिन बे भिडिअआ जागोन सो नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायनो हागोन आरो नोंहा जुदि जिउआव सेन्स सोलायनाय लुबैदोंब्ला भिडिअखौ नाय आरो नङाबा जिबनावबो दानाय फार्स्टआव थांग्रोसै जोंनि संसार जानाय जोंनि संसार जानायखौ जोङो हाबा जानायनि सिगां जों रावबो मानसिफ्रा सानफ्लाङा आरो सोरबाया हाबा जानानै खस्थ' मोननाय मानसिफ्राबो बै हाबा जाहांफोरखौबो जेबो एडभाइसबो होआ बोसोन होआ मानो जाथों खस्थ' मोनथों बिसोरो जों बायदि नङा होमबा जोंनि मानसिफ्रा बांसिन ओंखायनो होनदों 100आव 95% मानसियानो गुबुननि मोजां हास्थाया 100आव 95% मानसिफ्रानो गुबुननि रावबो मालाबा मोजां हास्थाया आं जे नोंसोरखौ गेरेन्टि होनानै बुंदों नोंथांमोना नाय दिनै जोङो सोरबाया सोरनिबा देरनायखौ माने गियो देरजानो बा आङो आंनिफ्राय गोरोंसिन जाजानो गियो आङो आंनिफ्राय माहाजोनसिन जाजानो गियो आङो आंनिफ्राय दामिसिन गस्ला लंपेन्ट गानजानो गियो आंनिफ्राय आङो दामिसिन गारि घोड़ा सालायजानो गियो आंनिफ्राय बांसिन दामि माने जाजानो आं गियो स' बेफोरबायदि गिनाया जोंनि समाजाव बिराद दं बेनिखायनो आंनिफ्राय रोंसिन जाजानो गिनाया आंनिफ्राय रोंसिन जायोबा बियो आंखौसो सालायगोन आंनिफ्राय माबा मोनसे जागोन जोंनाव बे थ' बेनिखायनो सोरबा हयथ' गोरोङानो जाथों सोरबा रोङैयानो जाथों सोरबा आबादारियानो जाथों सोरबा मायानो जाथों स' बयनिबो मोनदांथि सान्थिफ्रा बेलेग बेलेग आलादा आलादा रोखोमनि जायो नोंसोरो जायफ्रा जिउआव जुजिगासिनो दङ माबा मोनसे मोनफुंनो थाखाय सोरबाया न' दाउट साख्रि बाख्रि नागिरदों नङा होमबा सोरबाया माने डिफेन्सआव खारदों आं दिनै स्पेसियेलि मोनसे बाथ्राखौ सेंग्राफोरखौ बुंनोसै बिनि उनाव आं ओरै हाबनोसै सापज हमना लादो आं सेंग्रा आंहा आंनि न'खरखौ नों दांग्रोमनांगोन आरो दिनै नोङो 17 बोसोरनिफ्राय 18, 19, 20 बोसोर बैसोआव मानसिफ्रा साननो हाद्रायै होननाय मानसिखौ आं मालाबा फोथाया बेयो नेगेटिभ गावखौनो उन्दै बैसो सानना लानायनि अनगा जेबो नङा आरो आं रायगोन बे बिदिनि गेजेरजों माखासे गार्जेनफोरखौबो आं थिगसे रायगोन आं होनखाबाय दहाय बाथ्राया जाहैबाय मा नों नाय नों बे 20 बोसोर 21 बोसोरसिमावबो बे गथ'आ मोजां साननो हायाब्ला बबे बैसोआव साननो हाबावगोन नोंथांमोना बुंबानो जाबाय मानोना जोंनो हौवाफोरखौ 18 बोसोरनिफ्रायनो हाबा जानायनि समखौ होयो हाबा जानो मोनो नङा होमबा 18, 19, 20, 21 बोसोरनिफ्राय होमबा जों बे 20, 21 बोसोराव जों जेबो साननो हाया जों मिथिया जों बुजिया नामा नों बबे लामाजों थांनो नागिरदों बेखौ सापज हमना लादो जोंनि स्पेसियेलि मानसिया बयहाबो साख्रि मावनायनि बा नोंनि जिउआव रिकगनाइज जानायनि गावखौ एस्टाब्लिश खालामनायनि मोनसे सम आरो सिमाफोर थाखायो बे समखौ नों जुदि बेखार ओरैनो हगार हरोब्ला आरो नोंहा जिउआव गैला खस्थ' मोननांबाय नाय फंबायमोन आरो बिनानावमोनखौ आं ओंखायनो बुंनो नागिरदों नोंसोरो बे बैसोआव नोंहा जुदि फरायनायखौ नागारबायब्ला नों फरायखाथारलाब्ला नों मा मावनो नागिरदों सिगां नों खेबसे सान बेनिफ्राय नों जुदि फरायनायखौ गारखाबायबालाय सानफ्रामबो नों बिमा बिफानि सायाव नों उदां उदां जाबाय थानांलाना नों फरायनायखौ गारबाय होमबा आं ओरैबायदि सानो बिदि मानसिखौ नों फरायनायबो गारबाय बेराफारसे नों जेबो मावा सानफ्रामबो मबाइलाव थायो गेम गेलेनानै माबा मोनसे खालामनानै थाबाय थायो बिदिब्ला आं सानो आं माला हिनजाव लानो मोननो बिदि समखौ नेगासिनो दं होननानैसो आं सानो ओंखायनो आं मा बुंनो नागिरदों नोंसोरखौ आंनि गोरबोनिफ्राय आंनि गोरबो बिखानिफ्राय आं नोंसोरखौ आंनि फंबायनि समान आंनि फिसायनि समान थानो बुंनो नागिरदों जुदि नों फरायनायखौ गारबायब्ला फरायखाथारलाब्ला नोङो बेखार सानफा थोलो जुमाय लोंनानै
बा माबा मोनसे खेराम खेर गेलेनानै मबाइलाव गावलायनानै बेफोरबायदि समखौ दा हगारसै नोंखौ इस्टाब्लिश खालामनो नोंनि जिउआव मानोना नों हाबा जासिगोन नालाय हाबा जानो सम फैबाय नोंहा दा नोङो हाबा जानानै उनाव नों मा मावनानै जागोन बेखौ नों सिन्था खालामना लाखादो ओंखायनो नों बिनि जाहैबाय आं मा सर्सनि बाथ्रा बुंदों सर्सनि खामानिनि सर्सखौ नों लादो दाना खामानिनि सर्सखौ नों लाखादो मानोना जोंनाव गोबां गोरोन्थिफोर जोंनि मानसिफ्रा दिनैसिमबो बिराद भुगिनांबाय बिथांमोना दिनै गावसोरसो मिथिगौ बिथांमोना दिनै मा मावफ्लांखो होननानै दिनै सिन्था खालामो ओंखायनो नोंसोरबो जोंनाव बिदिनिफ्राय बासायनो गावखौ आं बिनि थाखाय आंनि गोरबो बिखानिफ्राय नोंसोरखौ अननानै बुंदों खिन्थु रावबो सोरबाया बुंनाय नङा सोरबाया नोंखौ गाज्रि जाबा मिनिगोनसो मिथिबाय दा आखाइसो खबगोन नोंखौ आखाइ हामदों हामदों होननानै नाथाय आं नोंसोरखौ बेबायदि बुंनो साना आरो आं लुगैयाबो नोंसोरो डेभेलप जानांगौ जिउआव साक्सेस जानांगौ बेखायनो नों जुदि फरायनायाव गारबायबा हायार सेकेन्डारिफोर पास जाबाय नों नो डाउट नङा होमबा माबा मोनसे जाबाय दे खामायनायनि माबा मोनसे सर्स लादो बा नोङो फिसा फिसौनिफ्राय नों बिजनेस मावनो लाजेनदो माबा मोनसे खामानि सोलोंदो नङा होमबा नङाबा नोङो माबा मोनसे कर्स फिसा फिसौ कर्सफोर लादो दिनै स्पेसियेलि जोंनि बर'नि गेजेराव सेलुननि बाथ्रा फैगासिनो दङ जोंनि मानसिफ्रा माने खानाय सिननाय खामानिखौ मावा दिनैसो जायनिखौ बिहारनिफ्राय फैनानै बिहारिफ्रा दिनै सिनै सिनै बिथांमोना जोंनि जायगायावनो हा बायना लाबाय बिल्डिं लुबाय अब्ला नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनानै नायबानो जाबाय जोंनि मानसिफ्रा खानाय सिननाय मानसिफोरखौ खामानिखौ बिराद निहाथ साननानै लायो खिन्थु बियो जोंनि मा होननानै बुङो जोंनि थाखाय लाजिथाव बाथ्रा बबे खामानिया निहाथ अब्ला जों माखौ सोलोंगोन नोंनि मेलेमा डाइभार्ट जालांगोन नों जुदि ओरैनो थाबाय थायोबा डाइभार्ट जालांगोन आरो नोंहा जुदि माने डिफेन्सआव खारनायनि चान्स दङब्ला फरायनायाव गारखाबायबा सानफ्रामबो नों खारनायाव पिडिएस होबाय थादो एप्लाइ खालामदो फरायबाय थादो माथोना आजिखालि नों बुकबो बायनांला बिजाब बायनाङा फरायनो थाखाय मबाइलाव मोनजोबखायो दा मबाइलावनो गासिबो नोङो मा बुस्थुखौ नांगौ नों मबाइलावनो इउटुबावनो एभेलेबेल मोनजोबखायो नायबाय थानांगौ होमबा नोंनि खामानिया खालि जुक्ति थागोन दा आंनो जाहैबाय मा जों जिउआव खस्थ' मोननाय मानसि जों खस्थ' मोननायखाय जोंनाव माखासे एक्सपिरियेन्सफोर दङ दा बे एक्सपिरियेन्सखौ नोंसोर शेयार खालामदों आरो नाय नोंखौ गामियाव सोरबाया पजिटिभलि बा नेगेटिभलि थारै बा नंखायै नोंखौ थुलुंगा होनो हागौ बेखौबो नोंहा बे बैसोआव नोंहा बिजिरनो हानाय माने बैसो जाबाय 20-21 बोसोराव नोंहा बिजिरनो हायाबा नोङो गावखौनो माने इस्टाब्लिश खालामनो हानाय नङा जिउआव बे बाथ्राखौ आं बुंदों ओंखायनो नोङो नोंनि बिफाखौ नों मोनथिखागौ नोंनि बिफाया बेसेबां खस्थ'जों नोंसोरखौ फोरोंदोंमोन फेदेरदोंमोन हाया अब्लाथ' नोंबो जुदि बे अबस्था जाबावबा नोंनि बिफानिफ्राय नों गाज्रि अबस्थायाव जागोन अब्ला नोङो नोंनि फिसा फिसौखौसो फोरोंनो ना नोंनि बे बोराय बिमा बिफाखौ नोङो जाहोनो बे मोनसे खोथा फैयो ओंखायनो ओरैनो बेखार थानानै इन्जय खालामनानै थाबाय थानानै बा लाब जाया ओंखायनो जायफोरनाखि फौजि खारदों खारनो हो बिसोरखौ थुलुंगा हो डेभेलप खालामो जिउआव जोङो नुखानाय जोंना बयनाबो मेगन नुखाजोबो नालाय सोर माबायदि खस्थ'जों जिउ खांनांदों जों बयबो मिथिखागौखा ओंखायनो आं खावलायदों नोंसोरखौ समाजनि गाज्रि मोनजानाय समाजजों माने जे बुस्थुआ समाजाव माने एक्सेप्टेबल नङा बेफोरबायदि हुदाफोरखौ लानाय बेखौ जों लानो नाङा आरो सापज नों नाय नों जेनेबा दा हमना लादो सेंग्रा बैसोखौ बुंबाय आं नों सेंग्रा बैसोआवनो नोंसोर जुदि थिगबा गामियाव थिग जायो नोंसोर जे सेंग्रा बैसोआवनो जुदि नोंसोर सेंग्राफोर होननानै नोंसोर बे सेंग्रायावनो जुदि नोंसोर लोंला जाला सानफ्रामबो थायो उदाव उसाव थालायोब्ला बे जेनेरेसन मोनसेया माखौ सोलोंगोन दाना जाय नोंसोरनि उन फैगासिनो दङ बिसोर माखौ सोलोंगोन नोंसोर जेखौ खालामदों बेखौनो सोलोंगोन आरो नोंसोर बिसोराव बादा होनो हाया मारै होनो हागोन गावसोरनो गेलेयो जोंखौसो बादा होदों बेबायदि बाथ्रा होना निसय होनो सा बिनिखायनो नोंसोर गावखौ रियेलाइज खालामनांगौ सान आं मा मावगासिनो दं आं मा मावगोन आंथ' नै दिनै आं नुदों गोबां मानसिफोर बिदिनो जिउआव भुगिनांबायलै अख्रा बाथ्रा बुङो अख्रा माबा मोनसे थार बाथ्रा बुङोबा बेनि थाखाय नंखाय जायो सैथो बाथ्रा बुङोबा नंखाय जायो बिनि उनाव बिथांमोना दिनै बुहुत मानसिफ्रा गाब्र'बाय आरो बिसोर जों दा बुजिसिगोन गोदो सेनियरफ्रा मा बुंदोंमोन सोर मा बुङामोन दिनै बिसोरनि बुंनायानो सैथो मारमोन बिसोरनि बुंनायखौ लायोमोनब्ला जों खस्थ' मोनालामोन होननानै आं ओंखायनो दिनैसिमबो बुङो दाबो होनो
आंनाव गोदो हाई स्कुलाव हाबनाय समाव सासे फोरोंगिरि सार दंमोन बे फोरोंगिरिनि बुंनाया आंनि माइन्डआव हाबना थादोंमोन क्लास 9 आव फरायनाय समाव आं जि स्कुलाव हाबो बेनि हिन्दी फोरोंगिरि सारा बाथ्राखौ बुंबाय थायोमोन जोंखौ बिराद मटिभेसन होबाय थायोमोन ओंखायनो नोंसोरखौबो खावलायनाया बिनो आङो खुनु रावखौबो आं जेसेबां थांनानै थागोन आङो रावखौबो आङो नेगेटिभ आङो माबाजों एडभाइस आं रावखौबो लाङा आं नेगेटिभ बाथ्रा आं रावखौबो बुंनाय नङा आं नेगेटिभ वेजों आं खुनु रावखौबो थांनो होनाय नङा नाथाय बेवहाय सोरबाया बेसेबां मोजां मोनो गाज्रि मोनो खोनादों ओंखायनो आङो भिडिअनि गेजेरजों गोबां बानायबाय आं गोबां बुंबाय आरो जायफोरनाखि दा खस्थ' मोननानै हाबा जाबायना हाबा जानायफ्राबो माने थाल लादो नोंसोरो दिनै खस्थ' मोनखाबाय नों गाबबाबो गखाला नों संसार जाखाबाय दाना नों जुदि मोजाङै थांनानै थानो लुबैदोंबा नोंनि गथ'खौ मोजां खालामदोना नोंनि गथ'खौ मोजां खालामदो नोंनि गथ'खौ मोजां आखल आखु सोदो नोंथ' हाखायाखिसै नोंथ' जाखायाखिसै नालाय आरो नोंनो जुदि नोंनि गथ'खौ जुदि मोजां आखल आखु सोनो हाखायाखिसैबा नोंबो थैनोसै समाव आरो जेरै नों दा खस्थ' मोनांदों थैनोसै समाव नों खस्थ' मोननानै थैबानो जाबाय बिनि अनगा जेबो गैया मानोना संसारा फाला आरो बदल होनदों फाला आरो बदल दिनै नोङो बिफाखौ बुयोबा नोङो सानसे नोंनि गथ'जों नों बुजाफिनगोन दिनै नोङो नोंनि बिमा बिफाखौ सै खालामदोंबा दिनै नोङो नोंनि बिमा बिफानि खोथा बुंनायखौ लायाखैब्ला नोंबो नोंनि फिसाजों सानसे बेबायदि खालामफिनजागोन फाला आरो बदल आरो बे खालामफिनजानायानो फाबा बेनो नों गोदो मा फाब मावामोन बेनि फाबखौ नों मोनफिनगोन फाबा बेनो बेखौ होनना बुङो फाब गतिके जोंनि मानसिफ्रा मा बुङो बेखौ माने फाबा मा होननानै बुङो मा फाब बे होनना बुङो बेनो मोनफिनगोन नों लास्टफोराव खस्थ' मोनफिनगोन साजा मोनफिनगोन बिमा बिफाखौ सोरबा माने बुनाय मानाय नोंगौ बिमा बिफा गाज्रिबा आं बे बेलेग खोथा बुंगोन बिमा बिफा जुदि बांद्राय असान्थिबाथ' नोङो मालाबा बेखौबो एसे माबा बुंनांगौ जाना फैयो खिन्थु बेनि अनगायैबो जोंनि मानसिफ्रा रां रुफा बिनानै मोनाब्ला माबा मोनसे बिनानै मोनाबा बिमा बिफाखौ रागा जोंनाय दुसिनाय मानाय बुनाय नांलाय खमलाय जायोना आं बिसोरखौ होनना बुंदों आंबो हाबा जागोन आंबो गथ' गथाय खांगोन आंनि गथ'आ मा जागोन बेखौ एसेबाबो जों सानथारनांगोन ना ओंखायनो बिमा बिफाया सोर नोंखौ जेनेबा गाज्रिनि थाखाय माने मोजांनि थाखायथ' रायगोन ना गाज्रि थाखाय माला रायगोन सोर बिमा बिफाया गाज्रि सोलों सोरबा गेदेर मानसिया नोंखौ रावबो गाज्रि फोरोङा आरो आं सापस नोंसोरनो आं दिनै बुंबाय बे बुंनाया नोंगौ नङा नोंबो सारि जारि खालामनानै नायनो हायोना आंनि बुंनाया नंखायबा दालासै नोंखौबो लादो सोलोंदो जिउआव नोंखौनो सासे राफोद सुबुं खालामना लादो समखौ मानो थांहोबाय थादों नोंथ' नोंनि बैसोखौसो थांहोगासिनो दंना आं माला हाबा जानो होननानै माना नों फरायनायबो गारबाय जेबो सोलोंनो मोनाखिसै सब बे जायो आरो ओंखायनो आं खावलायगोन जायफोरनाखि दिनैसिमावहाय बेखार थाबाय लेखा फरायनायखौ गारबाय नोंसोरो अननानै मोजां खामानि मावनो लादो आरो जायफोरनाखि दिनैसिमबो फरायगासिनो दंबा साख्रि बाख्रि नागिरबाय था मालायनि थुलुंगा होनायखौ मालायनि माने निन्दा होनायखौ नोंनि गोसो सिङाव लानानै बेनि सिगाङाव देखायनो जानजि खाफ्रानानै ला आं दिनै स्पष्ट बुंबाय